हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ दाखालि आं आपडेट होदोंमोन लोगोफोर एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ जों अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन होननानै आसाम स्टेटआव आपडेट होदोंमोन दा फाइनालि नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन न'आव थानानैनो आरो मबाइलजोंनो एप्लाइखौ खालामना लानो हायो नांगौ डकुमेन्ट्सखौल' आपल'ड खालामनांगोन नोंनि गासैबो फरायनायनि डकुमेन्ट्सखौ जोङो स्केन खालामनानै पिडिएफ फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगोन आरो बेबो जाबाय सिंगोल पिडिएफ फाइल खालामनानैसो आपल'ड खालामनांगौ जायो दा बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायदो आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै अनलाइन एप्लाइ खालामना लानो हायो आरो जायफोरा एक्सपायार जाबाय नोंथांमोनाबो रिनिउवेल खालामना लानो हागोन आरो जायफोरा एक्सपायार जायाखै नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया थ' नोंथांमोना बेनो सोलिगोन आरो जायफोरा गोदान केन्डिडेट नोंथांमोना दाबो इसु खालामाखैबा खालामना लादो साख्रि नागिरनायाव नांगौ जाथारो स्टेट गभर्नमेन्टनि साख्रियाव बेखौ नांथारगौ आरो बे गैयाब्ला साख्रिया जाया लोगोफोर आरो नोंथांमोना डकुमेन्ट भेरिफिकेसनाव थालांगोन एबा साख्रिया रिजेक्ट जागोन दा बेखायनो नोंथांमोना बेखौ लाथारनांगोन दानिया जों थांसे गोबाव खालामला नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेबायदि आपडेट मोनबाय थानो दा बिदिब्ला जों थांसै अनलाइन प्रसेसआव दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिपसनाव चेक खालाम दा बेयाव ओरैबायदि जागोन आधार कार्ड आरो नन आधार कार्ड थायो जायफ्रा आधार कार्ड दङ नोंथांमोना अफिसाव थांलायनाङा न'निफ्रायनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बेयाव मोननै अपसन दं आरो दा बेनो जाबाय एप्लाइ विथ आधार आरो एप्लाइ उइदाउट आधार थ' नोंथांमोना बेखौ बासिना लाबानो जाबाय जायफ्रा आधार कार्ड गैया नोंथांमोना उइदाउट आधाराव होबानो जाबाय आरो आधार कार्ड गोनाङा आधाराव होबानो जाबाय दा जोङो गिबियावनो मा खालामनांगोन गाइडलाइन्स नायग्रोनांगोन दा गाइडलाइन्सआ ओरैबायदि बुंदों बेयाव दंखायो मोननैबो आधार कार्ड आरो नन आधार कार्डनि दङ दा जों बेखौ एप्लाइ खालामबा बैसोआ 14 बोसोर जाथारनांगोन बेनि गाहायसिनबा जानाय नङा 14 बोसोरनिफ्राय जेसेबां दं जालांबाय थागोन बेनिफ्राय स्टेटआ आसाम जाथारनांगोन बेनिफ्राय बुंदों इमेल आइडि थाथारनांगोन आरो इमेल आइडियाव हरनाय जागोन इमेल आइडियावसो इसु खालामनाय जागोन इमेल आइडिनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन रेजिस्टार इमेल आइडियाव बेखायनो इमेल आइडिखौ नांथारगौ आरो जायफ्रा साख्रि दंखायो मावखानाय नोंथांमोना एनअसि लानानै फैनांगोन अब्ला नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन दा नाम्बार 5आ बुंदों गासैबो सार्टिफिकेटखौ स्केन खालामनानै पिडिएफ फाइल खालामनांगोन आरो बेबो जाबाय गासैजोंबो सार्टिफिकेटखौ मोनसे जमा खालामनांगोन एबा सिंगेल पिडिएफ फाइल खालामनानै आपल'ड खालामना होदों बेनिफ्राय रेजिस्टार इमेल आइडियाव हरनाय जागोन बेखौ हरनाय जागोन 10 डेजनि उनावहाय हरनो हागौ होनना बुंदों बा हरनाय जागोन आरो बेनिफ्राय 3 इयार्ससिम भेलिडिटि थागोन नोंथांमोना 3 इयार्ससिम बेखौ नोंथांमोना सोलिनो हागोन बेनिफ्राय उनावहाय रिनिउवेल खालामना लानांगोन थ' बे जाबाय दानिया अके थ' बेनिफ्राय दानिया आधार नोंथांमोना एबा नन आधार बा उइदाउट आधारजों एप्लाइ खालामबा जायखिजाया बासिदो दा जों बेखौ खालामनायनि सिगां जों गिबियाव रेजिस्टार खालामनांगौ थ' बेखायनो जों नैबे रेजिस्टाराव थुनांगोन बेनिफ्रायसो जों लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हायो दा बिदिब्ला जोङो रेजिस्टाराव थुनोसै दा रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैसिगोन दा बेयाव फैबाय नै फार्स्ट नोंथांमोना नुनो मोनदों फार्स्टआव फुल नेम नोंनि फुल नेमखौ बेयाव लिरना होनांगोन बेनिफ्राय इमेल आइडिखौ होथारनांगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन बेनिफ्राय पासवर्ड नोंथांमोना होनांगोन दा पासवर्डखौ नोंथांमोना आन्दायनाङा 9 निफ्राय 15नि गेजेराव जानांगौ होनना बुंदों बिनि गेजेराव माखासे केरेक्टार्स थायो जेरै बेयाव बुंदों नोंथांमोना नुनो मोनदों स्पेशल केरेक्टार्स मोनसे जायखिया बेयाव बाहायनो हागोन एडेड नोंथांमोना होनो हागोन बेनिफ्राय दानिया निउमेरिक थ' जों 1 खौ होबाय निउमेरिकआव नाम्बारखौ होबाय 1 बेनिफ्राय स्मल केस होबाय जोङो डेट मिन्स स्मल लेटार जों ए खौनो होबाय बेनिफ्राय आपार लेटार जोङो बेखौ गोजौखौ होबाय जायखिजाया बे नोंथांमोना 8था एबा 8नि बारा जानांगोन 15नि गेजेराव जानांगोन आरो दा हमना ला 1 2 3 बिदि आरो हमना ला थ' फार्स्टआव जों एडिरेट बाहायबाय फार्स्टखौ बेनिफ्राय नाम्बारिकआ नैबे जाबाय नाम्बारा बेनिफ्राय दानिया स्मल लेटार जों फिन खनसे बाहायबावबाय बेनिफ्राय जोङो आपार लेटार जों बाहायबावबाय थ' बेबायदि नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय दानिया स्टेटखौ जों बेयाव सेलेक्ट खालामदो आसामखौ होदो थ' बेनिफ्राय केपसा थ' केपसाया नेट प्रब्लेमबा बेयाव ओंखारा थ' ओंखाराब्ला मा खालामनांगौ नैबे थिराव नोंथांमोना थुनानै बेयाव ओंखारगोन आरो थ' जोङो दानिया साबमिट खालामनांगोन आरो साबमिट खालामनाय लोगो लोगोनो जोङो एप्लाइ प्रसेसआव थांनो हासिगोन थ' नोंथांमोना बेबायदि सेम टु सेम प्रसेसआव थांबानो जाबाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा नोंथांमोना बेबायदि सेम टु सेम होनानै बेबायदि रेजिस्टार खालामना लादो बेनिफ्राय आइडिखौ लाग्रोदो आरो आइडि मोनोब्ला लगइन खालामनानै जों एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा आं बेयाव जास्ट नोंथांमोननो खिथाग्रोबाय बेनिफ्राय नेक्स्टआव फुल भिडिअ लाना फैनोसै नोंथांमोना सोलोंग्रोदो दा बेनो नोंथांमोना पासवर्डखौ नै बेबायदि होनानै ला आं जेरै बिदि होदों थ' नोंथांमोना बेबायदि सोलोंना लाबानो जाबाय @1 2 3 4 5 6 ए थ' बे एआ जाबाय स्मल लेटार बेनिफ्राय केपिटेल लेटारावबो होनांगोन डाबल ए होबाय आङो गासै 8 निफ्राय 15नि गेजेराव जाथारनांगोन अब्लासो जायो दा नोंथांमोना बिदि दा नेट प्रब्लेमनि थाखाय आङो बे केपसाखौ नुवासै थ' आं जेब्ला केपसाया ओंखारगोन अब्ला नोंथांमोना फुल भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना
गासैबो स्केन खालामनानै PDF फाइल खालामना लाग्रोजोबदो डकुमेन्ट्सखौ बेनिफ्राय जोङो एप्लाइ खालामनाय प्रसेसआव थांनो हागोन दा बोरै लगइन खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबावदो दायो लोगोफोर हमाव फैनानै जों लगइन मोनसे अपसन मोनो नैबे लगइनआव थुनांगौ दा बेनिफ्राय जों स्टेटासबो नायनो हायो जों ट्रेक स्टेटास नायनो हायो नोंनि एप्लाइआ बेसेबां थांखो बारायखो बेखौ नायनो हायो स्टेटासआव थुनानै थ' कमप्लेनबो होनो हायो जुदि खामानिया दाबो जायाखैबा एबा लेट जादोंबा कमप्लेन ग्रिभेन्स होनो हायो थ' आपिलबो खालामनो हायो दा जों लगइनआव थुदो बेनिफ्राय जोंहा रेजिस्टार जाखाबाय नालाय बियो दा जों लगइनआव थुना होदो दा लगइनआव थुनाय लोगो लोगो अपसना बेबायदि फैयो दा लगइन आइडिखौ होदो बेनिफ्राय पासवर्ड बा OTP-खौ होनानै जोंहा नैबे गेट OTP-आव होनांगौ आरो दा नोंथांमोना नैबे गेट OTP-आव थुनाय लोगो लोगोनो जोंनाव OTP फैगोन बेखौ जों बेयाव होनांगौ बेनिफ्राय जोङो केप्चा नैबे केप्चाया श' जायाखै दासिमबो नेट प्रब्लेम थाखाय थ' सार्भार डाउन जागासिनो दङ केप्चाया श' जायाखै गोदान नालाय दायो टेकनिकेल प्रब्लेम जाखागोन थ' बेखायनो जों केप्चाखौ बेयाव होनानै जों लगइन खालामनांगौ बेनिफ्राय जों एप्लाइखौ खालामनो हायो दा जुदि बावबायब्ला आइडि बावबायब्ला नोंथांमोना फरगट पासवर्डआव लांनानै खालामनो हायो आरो जायफ्रा गोदानै खालामनो सानदों रेजिस्टार हियाराव थुनानै जोङो रेजिस्टार खालामनानै लानो हायो दा बेबादि प्रसेसआव नोंथांमोना सोलोंबाय थादो दायो टेकनिकेल प्रब्लेम थाखाय केप्चा ओंखाराखै बेनिखायनो फुल एप्लाइ खालामनो हायासै थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आसा खालामो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव